आदा मैखोमनि भाइराल बड'लेण्ड रादाबनि जाय एडिटर हेमन्त मामा जिन्दाबाद हेमन्त मामा जिन्दाबाद बिथांनि मोनसे क्रास जाफैबाय थादों आंनिसिम जिखुनु जाबाय क्रासआ मा आं नोंथांमोननो मोनसे ब्लग होग्रानि दिनै ब्लगाव माखासे एसे आपडेटफोर मोननो हागौ फार्स्ट टाइम इभि बासाव गाखोदों दिनै इलेक्ट्रिक जाय बासआ बिथांमोन खिन्थानाय बायदिब्ला टटेल 170 प्लास बिदि किल'मिटार जायो थ' गुवाहाटियाव ग्रिन बासआ एभेलेबल आरो दायो फुरा दसेनो नों बबाव थांनो मोनब्रबलाबायसै बे सरकारि হয় ना सरकारि सरकारि বেটারি চলে বাস তো সরকারি সরকারি ভালো করেছে হেমন্ত মামা জিন্দাবাদ बाजार मोनफैबाय नै आंना गारियानो दाबो जायाखै थारमाने सरि आं माने गारि बानायनाया दाबो जायाखै माला मोनो जागासिनो दं आं पाइलटखौबो देखायनांगौ नोंदै नै एजन ब्रादार আছে এবারে পুরা ডিজিটালাইজ না ক্যামেরাও আছে সিসিটিভি ক্যামেরা পুরা প্রোটেকশন আছে ও স্ক্যান কৰিব পাৰে পাইলট আছে এবারে ফোন সার্চ কৰিব পাৰে প্রত্যেক সিটো ফোন মানে একদম চার্জিং অপশন আছে না প্রত্যেক সিটোতে আছে রিপেয়ার ফোন চার্জিং অপশন गासिबो सिगाङावनो फन चार्जिं बेबायदि केमेराया माने 360 केमेराबो दं ओरैहाय नै बे मोनसे थाखाबाय आरो नै एक्सिडेन्ट रेकर्ड फेन्सि बजार मोनफैबाय ओरै फेन्सि बजार ओमफ्राय फेन्सि बजार दा गारि मोनसान्दि आं एसे टाइम पास बानायनांगौ गुवाहाटियावनो उफाय गैया आइरिन ओमफ्राय ओइजों थांनि जों फारसेजों दसेनो मोनब्रबो नै इभि बास फुल्लि इलेक्ट्रिक थारमाने मा जाहैबाय बे नर्मेल बासफोरनिफ्राय बहुद साबसिन बानायना होबाय गभर्नमेन्टआ दायो मानो होनोब्ला मोनामलाबो मालाबो फुल एसि ओमफ्राय बेसेनाबो बिदिनो खम गोजान जा खाथि जा एखे माने नोङो पान बाजारनिफ्राय फेन्सि बाजारसिम फैबाबो 10 आरो पान बाजारनिफ्राय जुदि नोङो ओरैहाय इउनिभार्सिटि साइडजों थाङो अब्लाबो 10 बिराद मोजां कम्फर्टेबल जाबाय आरो प्राइसआ मोनसे जायगायाव थांनो जों बैजया आयं आइरिन खिन्थु बे खेत्रआव बुंनांगोन हेमन्त मामा जिन्दाबाद हेमन्त मामा जिन्दाबाद हेमन्त मामा जिन्दाबाद होनांगोन नैबे खेत्रआव मानो होनोब्ला नैबे फेसिलिटि बेखौ मोजां बानायना होदों आरो सिटि डेभेलपमेन्टनि सायावहाय नोजोर होनाय गुवाहाटिनि थ' बेबायदिनो जोंनि बिटिसि बिटिआर गासैयावबो अल आसाम डेभेलप खालामना होबावोबा बिराद मोजां जागोन आरो ना बेबायदि ओरै गाखोनोसै जों बारस'नो फेरिघाटजों थांनो औ बारस'नो ओरै गाखोबोनानै ओरै ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय दायो फेरिघाटआव थांनोसै जाहाज गाखोनो बे फिसा फिसा बर्डआ मालाबा एक्सिडेन्ट जानाय मानाय नुयोना ओंखायनो बासोया ओमफ्राय बै एसे जासि गेदेराव गाखोनोसै आरो रायां फैद' माने नर्थ गुवाहाटिसिम बिनिफ्राय नैबे जाहाजावबा थाइबाल' थाइबा 12 रां ओमफ्राय टिकेट लाग्रोनोसै दायो मा होनदों गथ' बै नै थांबाय जाहाजा बिनिफ्राय बै घाटआवसो थांसिगोन बै घाटआव नांसिगोन बेखौनोथ' बै घाटनिफ्राय नेबाव दंमोन दनै खारनांसिगोन जों बैयावहाय थ' बारा टाइम गैला फैयै होसोबोबावबाय जोङो नर्थ गुवाहाटियाव माने आबौनि काजिनाव थांनो नागिरदों जोङो बै ब्रिजआ जाबावोब्ला बिराद इजि जासिगोन गुवाहाटियाव नर्थ गुवाहाटिनिफ्राय फैनो गेजेरजों टिकेट नङासै बिसोरो डाइरेक्ट फैसाल' जाबाय दे नांला थाइबा नैबे थांगोन नैबे मोनसे आं खिरखि सेराव जिरायोलै ओरै फै नै ओरै साइडजों बरिया ओमफ्राय नोङो दासो जथा जादोंना सिगांनिफ्रायनो जथाखामोन बेरे जथा खारबाय नै थांगोन जों नर्थ गुवाहाटि नङाबा मा खालामगोन नर्थ गुवाहाटि नङाबा आइरिन जथा जागोन गथ'आ बामजाबावबाय नै आंजों जथाखानो नैसिनिल' मोनैयो बोसोरनै बोसोरथाम सिगां बुंग्राय फुगारग्रा
नैबे जाहैबाय रपवे गुवाहाटीनि मा रपवे फैगासिनो दं बैनि मोनसे ओरै लिहुरनो ने हकिस गोजौनिफ्राय हरबा बोरैबा मोनो दाहाय फैनांगोन बिजों लटकनाव फैबाय नै ओइ आबै गरमा ससे थाबायबोबाय फेरिघाटनिफ्राय मोनफैबायबो उफ Adola Bleci. Abau. Oh. Mala. Desember baru. Ra, नायनोसै ओरै बिराद बेस्थ थायोलै आं गिदिं घाटाव फैफिनबाय जों फेरिघाटाव दा गाखोलांफिनसै 10 रुपिस होखाबाय थाइबा थांनोसै दा ओरै नैबेनिफ्राय एकदम खोला थांनानै बेसो थायो नै बे साहा दावखोनाय एबार थाब सहैसिगोन ओरै ओंखारख्लायलांनाय नालाय बेबायदि रपवेजोंबो नै थांजागौमोन मोजांसिन थांगासिनो नै आबै माइदांनावहाय आयंबुरैखौ दोनहैनानै थांफिनबाय ओइयाव थांगोन जों नै बेसे मोजां नुवाखै आबै जया जागोन गोबाङा सोंनो हागौ आबौनि काजिन बिसोरो औ गोजौआव गाखोना आं साबसिन मोनबाय दायो नै दैया नायलाय माबायदि कालारफोर फैदों सान हाबनायनि ना गोजौआव रुपवे थानाय बायदि मोना खिन्थु बिराद स्पिड खारदों रायजोफोर भिउखौ माबायदि नुयो नै बैयावहाय सान हाबहांबाय नालाय बै रेड माने पिंक लाइटआ दैयाव नांनाया माबायदि कालार सिखारदों जोबोद मोजां माने गुवाहाटीनि थासारिया सोलायगासिनो दं डेभेलप जागासिनो दङ बेबायदि नैबे उमानन्द हाजो जाहैबाय उमानन्द मन्दिर बे जाहाज गिदिरावल' एसे गिदिराव गाखोनो मोजां मोनो नङाबा बैबायदि फिसा फिसायाव फैदोंना नैबे फिसा फिसाया मालाबा सुदावो मायो निउसाव नुयो नालाय गिनाय मोनसे आं मावबा लाइफ जेकेट लानानै नैबावहाय बे ओरै इन्जिननि साउन्डबो खोनादों ओरै नैबे सालायग्रानि कन्ट्रल बेनिफ्रायनो नोंथांमोना ब्लगखौ एसेबाबो नुनो मोनबाय गारिया जायाखै नालाय आंना नेगासिनो दंमोन उफाय गैला नेनो हाला आं दा थांनांसिगोन खामानिया नङाबा थालांजोबसिगोन आंना बिराद खामानि दङ बयहाबो खामानि थायो लाइफआव समखौ दिहुननांगौसो जायो जिखुनु जा आदा मैखोम बड'लेण्ड रादाबनि जाय बै हिन्जावसाथ' होनला बेखौ बै आइजो आरो आदा मैखोमनि गेजेराव जे दावराव जानाय सिनायजानाय मानसि नालाय दावराव जायो आरो बेवहाय बिराद गेदेर मोनसे खोथा हाबनानै दं बे खोथाया मा आं नोंथांमोननो बै मोनसे चेनेलाव नेक्स्ट आपडेटआव निस्सय लाबोगोन आङो आंनिसिम फैदों बियो